एसे आराम जाखादों स्र'नो गेब्लेयाखैबो राफोदनो बैसागुनि जुमाय गुसु जाबासो फोनो ने मोनबेसे जागोन बेयो संग्राय ओमफ्राय बैयाव जे खादा दोन्दों आब' मानो दोन्दों दा दोनहैनांगौ दा अबाव दोननो नङाबा फोनखांनानै औ गोदै जासिगोन बे माइब्रा होनायखायनो गोदै जालांबाय जानो बेसब सुनाय मोनब्लाथ' आरामसे जाजाबायमोन दंबावोसो ने जाबाय हालाय माबा खेबगोन दोननाय साजायनायखौ लाबाय आंखारबाय आयो एम्फौ हाबफैदो साइडनि बे बुस्थुआ फेहैना बैसागोआव बर'आ थावख्रि गिदिंसै दा माबायदि मिनिगोन औ दा जेबो जादों मोनखादों बुखे बारलायखादों दा बिराद बुरजा हाजार जागासिनो आब' बे आब'खौ भिडिअ बे भिडिअ हरबाय एसे बुरजानो थांखादों औ बैसागुनिया मोनथाम मोनब्रै भिडिअजोंसो जमा होखायो नालाय बैसागुनिया फार्स्टआव खिन्थु देनां बुरजा मोनबा मोनसे भिडिअआवनो फैसा मोनलायनो हायो आरो खिन्थु स्टार्टिंआव मानबा खामानि मानि खेबनानै खोमा होयो समा थांबाय बियो दखानफ्राव खेबो माबा मावनाय मानाय थाबायनाय निफ्रायनो खेबनाय राफोद फुङाव थाबायनो फैला बिफाजों थांबाय थानोसै आरो माथो फुङाव एसे देहा मोजां जानायनि खामानियाबो थाब जोबो थाब सिखारबा सुस्रांनाय मानाय गेजेरजों सुनाय औ आं बागै थाबाय थायोमोन गासै बन्द' थाबाय औ सिं खेवनो हायो माथो थांस'नांगौ लांदो बिबो दंखायो हासुदै खेवनो हास्लाबाना